Hello friends, bye Bodo Job Info YouTube channel asa खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दा फाइनाली BTC इलेक्शन डेट फोसावबाय दा BTC रिजाल्ट डेटबो फोसावबाय इलेक्शननि सायाव आरो लोगोसे बयबो नमिनेशन होनो हागोन आरो बे नमिनेशन होनायनि लास्ट डेटआ माब्ला गासैबो डिटेल्सआ फैजोबबाय अफिशियली नोटिस जों बेयाव नायगोन लोगोसे साख्रि मोननाय नंला नामा एबा थर्ड ग्रेड फोर्थ ग्रेड रिजाल्ट फैला नामा एबा स्किल टेस्टआ फैला नामा बेनि सायाव जों सावरायगोन दा जियानो जा नोंथांमोना मोनसेल' आसा खालामनो हायो दिनै हराव एबा दा बावैनो पर्टेलाव फैबाय आरो फैनायनि चान्स दं बादि मोनदों आङो दा जुदि फैयोब्ला CSP पर्टेलाव फैनाय चान्सआ दङ एबा जाय एग्जाम कन्डाक्ट खालामदोंमोन बिथांमोननि अफिशियेल वेबसाइटआव फैनो हागौ जुदि फैयाबाथ' गैला चान्सआ अके बाट आं आसा खालामदों थाबैनो दाबो टाइम दङ एसे टाइम दंबावो जुदि CSBआ पर्टेलाव होयोबा दा बावैनो नोंथांमोना मोननो हागौ स' बेखायनो चेक खालामबाय था जायखिजाया हरनि 12टानि सिगां रिजाल्टआ फैनोबो हागौ जुदि फैयोबाथ' जोबोर मोजां थर्ड ग्रेड फोर्थ ग्रेडआ दा फैया नोंथांमोना एसे प्रे खालामदो जाहाथे खाफालखौबो नायदो मा जागोन जाया दा बेखौ आं फोसावबाय दा अफिशियली जेबो नटिस गैया नाथाय जुदि फैयोबा जास्ट 99% आं आसा खालामबाय जाहाथे अन्नानै गभर्नमेन्टआ रिजाल्टखौ होना होयो मानोना गोबां इयुथ्सफोरा नेगासिनो दङ जे गोबां थांखि लादोंमोन साख्रि लानो इलेक्शननि सिगां बेखायनो आं आसा खालामो आरो लोगोसे इयुथ्सनि जानानै रिक्वेस्ट खालामो जाहाथे गभर्नमेन्टआ अन्नानै जाहाथे रिजाल्टखौ दिनै होयो अके दा बेनो जाबाय दिनैनि आपडेट दा बेखौ दोनथ'नानै दानिया जोङो इलेक्शननि डेटखौ नायनोसै बेसेबां समितियाव जागोन आरो लोगोसे माब्ला जागोन माब्ला रिजाल्ट मोनगोन आरो माब्ला सानगोन जों गासैबो नायनोसै बे जाबाय अफिशियेल नटिस अके आरो बे नटिसआ दिनै रिसेन्टलि दानि बावैसो इस्यु जादों दानि बावैसो अफिस लेभेलाव हरजोब्बाय नोंथांमोना जायफ्रा अफिस लेभेलाव मावो बेखौ मोनबाय जानांगौ अके दा जायफ्रा मोनाखै बेखायनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गासैबो मोननो हागोन आरो बेनो जाबाय गभर्नरनिफ्राय हरबाय स' गभर्नरा हरबाय दा बेखौ BTC लेभेलाव हरबाय दा BTCआव मिन्थिगौ जोंहा काउन्सिलनि इलेक्शन जानो फैगासिनो अके आरो बेनो जाबाय जों खोनादोंमोन खुगाजों बेनो जाबाय सेप्टेम्बराव नाथाय दिनै गासैबो डेटआ ओंखारजोब्बाय आरो अके दा बे डेटआ माब्ला होनोबा जों नायनोसै बेनो जाबाय नै BTCआव गासै 40टा समस्ति दङ जों बेखौ मिन्थिगौ गोबां इन्टारभिउ सोङो नोंथांमोना गोसोआव ला दा बेनो जाबाय नै गासै बे समस्ति होनायाव नोंथांमोना केन्डिडेट मोनगोन बेखौ स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन दा टटेल MCL होनोबा गासै 46 दङ बिनि गेजेराव 40आ इलेक्शन जायो अके आरो 6खौहाय गभर्नरा नमिनेट खालामनानै होनाय जायो थ' बेखौ जों रोंनांगोन मानोना पलिटिकेल नलेजआबो एसे थानांगोन बेखौ इन्टारभिउआवहाय गोबां सोंदों बाइबा टेस्टआव आरो नेक्स्टआवबो बेखौ सोंबाय थागोन अके थ' बेखौ जों मोनथिबाय दानिया जोङो इलेक्शन डेटखौ नायमानसै दा बेनो जाबाय नै इस्यु डेटआ दिनै 26 आगस्ट नोंथांमोना मोनदों अके नाम्बार 1आव देन नमिनेशननि लास्ट डेट सेकेन्ड नाम्बाराव दङ नमिनेशन होनो गोसो दङबा सोरबाफोर लास्ट डेटआ जाबाय 2 सेप्टेम्बर अके 2 सेप्टेम्बरसिम जायफ्रा नमिनेशन होनो गोसो दङ नोंथांमोना जुदि सोरबाफोर इलेक्शन गेलेनो गोसो दङबा नमिनेशन होनो हागोन बारा खरसा थाङा 40निफ्राय हमना ला 60,000नि गेजेराव बियो फिसा जायो ना गोबां सर्सआव मोननाय जादों अके एन्ड नमिनेशन होनोबा मा डकुमेन्ट्स नांगौ बेनि सायावबो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ मोननो हागोन टेनसन गैया दानिया स' दानिया जोङो नायनोसै बेनो जाबाय माखासे आपडेट बाव जे नमिनेशन होग्राफोरखौ माखासे भेरिफिकेसन खालामगोन बा स्क्रुटिनि खालामगोन बेनो जाबाय 4 सेप्टेम्बराव बेखौ खालामगोन अके आरो ओइदिनखालिनो भेलिड जानायखौ एबा भेलिडिटि जिनिखि हमना ला भेलिड जानाय बा हमना ला एक्सेप्ट जानायफोरखौ ओइदिनखालिनो माने फोसावगोन अके पाब्लिश खालामगोन अके देन नाम्बार 5 लास्ट डेट माने उइथड्र खालामनो गोसो दंबा जायनिखि केन्डिडेटआ इलेक्शन गेलेनो होननानै नमिनेशन होदोंमोन जुदि गेलेलाबा उइथड्र खालामनो हागोन बेनो जाबाय 6 सेप्टेम्बराव बेखौ होनो हागोन देन बेनिफ्राय पाब्लिश खालामगोन कन्टेस्टिं केन्डिडेट्स होनना बुंदों माने सोर गेलेगोन बबेनिफ्राय गेलेगोन बेखौ फोसावगोन ओइदिनखालिनो बेनो जाबाय 6 सेप्टेम्बराव अके देन बेनिफ्राय डेट अफ पल बेनो जाबाय इलेक्शन 7 नाम्बारा इलेक्शन ओइदिनखालि भट थुनाय बेनो जाबाय 22 स' 22 सेप्टेम्बराव समबारखालि BTC इलेक्शन जागोन गासै 40 समस्तियाव इलेक्शना जोंहा 22 सेप्टेम्बराव जासिगोन अके माबाफोर जुदि दावराव जायोबा गोदान फ्रेश पल लायोबा 24 सेप्टेम्बराव बेखौ लाफिनगोन आरो खायसे सेन्टाराव दावराव जायो नालाय बेबायदि जायोबा माने गोदानै जुदि हमना ला इलेक्शन जाफिननांगौबा अब्ला 24 सेप्टेम्बराव बेखौ लागोन होननानै बेयाव लिरनाय दङ देन काउन्टिं एबा साननाय BTC इलेक्शन रिजाल्ट साननाय एबा रिजाल्ट ओंखारगोन बेनो जाबाय 26 सेप्टेम्बराव अके स' 26 सेप्टेम्बराव BTCआ इलेक्शन माने रिजाल्टखौ होगोन आरो अके सोर देरहागोन सोर सरकार दागोन बे 26 सेप्टेम्बराव गासैबो रोखा जासिगोन बेनिफ्राय इलेक्शननि माखासे प्रसेसखौ गासैखौबो फोजोबगोन बेनो जाबाय 28नि सिगां अके माने 28 सिम लादों आरो हमना ला 28 सेप्टेम्बरसिम बे BTC इलेक्शना गासैबो जोबनांगौ बेनि उनाव लोगो दुर्गा फुजा हमना ला 29, 30 एबा 1 थ' बेनिफ्राय हमना ला दुर्गा फुजा जासिगोन बेनिफ्राय फुजा जासिगोन दा
दा बेखौ जों मोनथिबाय जुदि सोरबाफोर जुदि इलेक्सन गेलेनो गोसो दङबा नोंथांमोना नमिनेशन होनो हासिगोन बेनो जाबाय 2 सेप्टेम्बरसिम नोंथांमोना बेखौ होनो हागोन आरो अके स' दानिया जों मोनथिबाय 22 आव जोंहा इलेक्सन भट थुनो मोनगोन अब्ला मा टाइमनिफ्राय जों भटखौ थुनो मोनगोन बेनो जाबाय 7:30 निफ्राय अके 7:30 एबा 7:30 फुंनिफ्राय 7:30 AM निफ्राय बेलासिनि 4 बाजिसिम नोंथांमोना इलेक्सन एबा भटखौहाय हैनो मोनगोन आरो अके हैनो मोनगोन बेनिफ्राय थ' नोंथांमोना बेखिनिखौ गोसोआव लादो आरो लोगोसे नोंथांमोना जाहाथे गोसोबायदि जेराव गोसो दङ नोंथांमोना भटखौ होनो हासिगोन आरो बेखिनि नटिसखौ नोंथांमोना मोनबाय बेनो जाबाय MCC मडेल कड अफ कन्डाक्टआ जागायबाय होनजाबाय आरो लोगोसे नोंथांमोना रिजाल्ट नेयोबा स' बे रिजाल्टआ होगोन ना होला बिनि सायाव CSP मा एबा गभर्नमेन्टआ मा नटिस होयो बेखौ दसे नेथ'नोसै